रायजोफोर ओरैबायदि मोनसे जायगायाव आं दंफायो इन्टारनेशनेल बर्डार नाथाय इन्टारनेशनेल बर्डारबाबो बेवहाय फेन्सिं होनाय गैया कारेन्टफोर होनाय गैया जेबो गैया थांलाय फैलाय खालामनो हायो इसा मथे आरोना आं थांमोननो देखायगासिनो दङ नै बेनो जाबाय इन्टारनेशनेल बर्डार आरो जोंनि थाखाय आरोना ओरैबायदि माने फ्रिडम आरोना नाय बे जाबाय साहागालथिं भुटान BP 2753 आरो ओरैजाय नायदो बे जाबाय खोलागालनि इन्डिया BP 2753 नै बेनो जाबाय इन्टारनेशनेल बर्डार आरोना नै हिमा होखादों डाइरेक्ट सिदाहै आरोना बे हाजोआ गेजेर गेजेर जायो आरो बेयावहाय इन्डियानिबो दोङो आरो भुटाननिबो दोङो सेर सेरावहाय नै एफा गोजो माने मोसौफोरखौ फिनो हायो मोसौ फिनायनि थाखाय गुमनायनि थाखाय एसेग्राब मोजां जागा आरोना रायजोफोर आं बेबायदि जागायाव दंफायो आरोना दिनैहाय